Hi there, welcome back to the channel. बे मोनद' हारिसाफोरनो एसटिखौ होमारसिगोन नामा? नै दाख्लैसो आसामनि मिनिस्टार फर ट्राइबेल एफेयार्स श्री रनज पेगुआ बुंदों आसाम इलेक्शन जानायनि आगोलनो रेकमेन्डेशन रिपर्टखौ साबमिट खालामनाय जागोन। GOM बानायनाय रेकमेन्डेशन ग्रुप अफ मिनिस्टार्स खौ दिल्लीयाव साबमिट खालामनाय जागोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो। I am little bit surprised. दा बे रेकमेन्डेशनखौ आसाम एसेम्ब्लियावबो सावरायनाय नङा नामा? मानो एफाग्राब हाखु दाखु? बिथाङा बुंदों आसाम इलेक्शननि आगोल टार्गेटआ जादों इलेक्शननि आगोल वाइ इलेक्शननि उनाव साबमिट खालामजाया नामा? इलेक्शननि उनाव साबमिट खालामब्ला माबा खहा जागोन नामा? आरो आगोलाव खालामोब्ला माबा मोनसे मुलाम्फा मोनगोन नामा? मानोना माइनाव दङ इलेक्शनखौ बेस खालामनानै टार्गेट खालामदों। स' आइ एम लिटल बिट सारप्राइज। जोंहा CCTOआ मोनसे रेकमेन्डेशन होदोंमोन, अबजेक्शन होदोंमोन, रिजेक्शन खालामदोंमोन। बेनि सोमोन्दै बिथाङा जेबो बुङाखै। CCTO होनाय बे रिजेक्शन डकुमेन्ट एबा रेकमेन्डेशनखौ बिथाङा खुलिनानै नायखोना नायदिया बुंस'नो हाला। मानोना बिथाङा जेबो बुङाखै। हि इज टार्गेटिं अनलि द डेट इलेक्शननि आगोल साबमिट होथारगोन बेखौसो बिथाङा बुंदों। स' CCTOआ मा मावगोन? What will be the next step of action? CCTOआ दिनै मा एक्शन लागोन बेनि सोमोन्दै आं बुंस' हाया। आंहा जेबो इनफरमेशन गैया बे समाव। अलराइट, नाउ साबमिट खालामनायनि उनाव मा एक्शन लागोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टआलाय? बिथांमोना रिजेक्टबो खालामनो हागौ, एक्सेप्टबो खालामनो हागौ। नाउ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ एक्सेप्ट खालामनायनि उनाव नेक्स्ट स्टेपआ मा जानो हागौ? सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि बाजेट 2026नि बाजेट सेसना फैगासिनो दङ। जानुवारि दाननि 28 अक्ट'आव जागायजेनगोन बे बाजेट सेसना आरो एप्रिल दाननि 2 अक्ट'आव जोबहैगोन। This is a kind of golden opportunity to pass this particular bill, tribalization bill को पास खालामनायनि बियो मोनसे golden opportunity। दा बे बिलखौ पार्लियामेन्टआव इंट्रोड्यूस खालामोबा मोन्नैबो हाउसआव लकसभा आरो राज्य सभायाव जुदि पास जायोबा स्टोरी इज ओवर। ट्राइबेलाइजेशननि स्टोरीया सल'आ जोब्बाय, बेयावनो जोबगोन आरो। प्रेसिडेन्टआ साइन खालामगोन, बे बिलआ मोनसे एक्ट जानानै ट्राइबेलाइजेशन जानानै थागोन। ST स्टेटासखौ होनाय जागोन। अलराइट, नाउ इफ जुदि बिलआ पास जायाबा, नैबे बाजेट सेसनाव जुदि पास खालामाबा व्हाट इज द अदर ऑप्शन? मानोना इलेक्शन फैथारो, आसामाव इलेक्शन जाथारनोसै, माबा मोनसे खालामथारनांगोन, राइट? जुदि सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बे नोजोरखौ लायोबा, बेबायदि सानदोंब्ला they will have another option. Next option आनो जाहैदों ordinance. It's a kind of interim ST. गभर्नमेन्टआ ordinance पास खालामनानै ST खौ होनो हागोन, but it's a temporary ST status. मानोना ordinanceनि validity-आ only for 6 months. 6 दाननि थाखाय ST स्टेटासखौ होनो हागोन। बेनि गेजेराव बिथांमोना पार्लियामेन्टआव आरो पास खालामफिननो हागोन। So this will keep on. बे प्रसेसआ जाबाय थानो हायो दे। मानोना लास्ट टाइम कच राजबंशीफोरखौ बेबायदिनो इन्टारिम ST बायदि होदोंमोन,
for 6 months, around 9 months. बेबायदि मोनदोंमोन बिथांमोना last time. The central government बेबायदि route बेबायदि लामाखौबो लाफिननो हागौ. I'm just thinking, I'm just guessing. आं सानदोंसो दे, बे आंनि साननायसो. Alright. So CCTO मा एक्शन लागोन? दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बुंनाय बायदि लास्ट टाइमाव बिथाङा बुंदोंमोन दे we will go to the Supreme Court. Yes, that is the last option for us. दिनै एसेनोसै, नोंथाङा गावनि कमेन्टखौ लिरनो दाबाव. I'll see you again in the next video. Until then, take care. Bye.